हाय फ्रेंड्स गोबाव सम जाबायमोन आं एक्चुअली भिडिअ खालामाखैमोन माखासे नागार हायै असुबिदानि थाखाय स' फाइनाली दिनै आं भाग्यदीप फंबायखौ लोगो हमनो थांगासिनो दङ बिथाङा फैगासिनो दङ स' आं 31 नं नेशनेल हाइवे भबानपुराव लोगो हमगोन बेनिफ्राय जोंनि न'आ साखाथि बिथांमोना मंगलदैयाव माबा मोनसे खामानिनि थाखाय सिफुं बानायनाय औवा लायनो होननानै ओंखारदों स' आंनो बावैसो सिगां फन हरदोंमोन स' आं रेडि जाबाय थांनो थाखाय स' नोंथांमोना नुगोन दिनै वेस्ट बेंगलनि भाग्यदीप ठाकुर फंबायखौ स' आं स' एक्साइटेड मानो होनब्ला 2018 सोनिफ्राय जोंनि फ्रेन्ड सिबा जादोंमोन स' लोगो हमनो होननानै गोबां असुबिदानि थाखाय हायाखै लोगोसे थांनोबो सानदोंब्लाबो बे कर'नानि थाखाय थांनाय जायाखैमोन स' बिथाङा फैगासिनो दङ बावैसो सिगां बङाइगाव सफैबाय होनना बुंहरदोंमोन स' आं एक्साइटेड आरो नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन भाग्यदीप फंबायखौ आंनि चेनेलाव स' गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला गोबाव समनि सिमाङा वेस्ट बेंगलाव थांनानै जाबायदि बिथांखौ बरायनांगौमोन बे नङाब्लाबो आं दिनै बिथांखौ जोंनिनो आसामाव भबानिपुराव बरायगोन स' बिनि थाखाय आं आर'नाइ गांनै लादों लोगोसे ड्रागननि चारा फुलि फांनै लोगोसे खान्थाल बिफां फांसे दंफांनि फुलि बेखौ आं हरफानो नागिरदों वेस्ट बेंगलसिम जाहाथे जों फिउचाराव थाङोब्ला बेखौ मोनजाहैयो लोगोसे दसे समनि थाखाय मिटआप बायदि जागोन बियो बांद्राय गोबाव जानाय नङा मानो होनब्ला भबानिपुरनिफ्राय आरो मंगलदैसिम गोजान आरो बिथांमोना दिनै सानसेयावनो थांफिनगोन स' क'क्राझाराव दङ बिथाङा मैयानो फैदों होनना आं खोनादोंमोन स' क'क्राझारनि मिथिंगा ब्रह्म बिथांनि सिनियर बिथाङाबो सिफुं बानायो आरो सिफुंबो दामो स' नोंथांमोना जानो हागौ थांनाय ब्लगफोराव भाग्यदीप फंबायनि ब्लग चेनेलाव नुदोंबो जानो हागौ मिथिंगा ब्रह्म बिथाङा क'क्राझारनि स' बिथांजों फैगासिनो दं होननानै आं खोनादों स' आं एक्साइटमेन्ट आरो नोंथांमोना दान्दिसे समनि उनावनो नुनो मोनगोन भाग्यदीप फंबायखौ नैबे जोंनि सरपेटानिफ्राय भबानिपुर थांनाय लामा स' आं ओंखारबोबाय स' एक्साइटेड स' नायलांदो नोंथांमोना बेयो सुंद' ब्लग जागोन मानो होनब्ला जास्ट जों लोगो हमगोन आरो भबानिपुरनिफ्राय जोंनि न'सिम बांद्राय गोबाव नङाब्लाबो बांद्राय गोजान जायाब्लाबो दिनै बियो फैथ'नो हानाय नङा मानो होनब्ला मोनसे खामानियाव थांगोन नालाय आंबो एसेबां जुर खालामाखै नाथायबा फैगौ समाव फिउचाराव बेवहाय जोंनियाव थाफैनानै आंहा माखासे जायगा देखायनो दङ फंबायखौ मानो होनब्ला जोंनिफ्राय मानास नेसनेल पार्कआ साखाथियानो जायो लोगोसे आसामाव फैब्ला जोंनि जोबोर मुंदांखा बे कामाख्या मन्दिर बेसिमबो जों बेरायहैगोन होननायनि मोनसे माखासे खोथा दङ आरो लोगोसे बेनि माखासे फ्रेन्ड सार्कोलफोरा बिथांखौ लोगो हमफैगोन स' फाइनालि आं थांगासिनो दङ भबानिपुरसिम स' नोंथांमोना बे ब्लग भिडिअखौ जोबोर सुंद' नुनो मोनगोन अब्लाबो भाग्यदीप फंबायखौ दिनैनि बे ब्लग भिडिअआव नुनो मोनगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम हाय फ्रेन्ड्स आं दा दङ 31 नं नेशनेल हाइवे भबानिपुराव स' फाइनालि गोबाव साननि उनाव आं दिनै फंबाय भाग्यदीपखौ लोगो मोनबाय गोजोननाय फैदों स' बिथांमोना थांगासिनो दङ मंगलदैसिम स' आं आंनि जायगा बे भबानिपुराव स' बिराद गोजोननाय मोन्दों फंबायखौ लोगो मोनना लोगोसे बिथांजों आरो लोगो सानै दंबावो बिथांमोनखौ दा देखायगोन स' आं फाइनालि जोंनि आसामाव फैनाय लेखा जों बर' हिसाबै वेलकाम खालामनाया जोंनि गुदि धोरोम बेखायनो जोंनि हारिमु बायदि जोंहा आर'नाइ दङ स' आं गांसे आर'नाइ गिबियावनो बरायनोसै स' फंबाय बिराद गोजोननाय मोन्दों जोबोर गोजोननाय मोन्दों लोगोसे फंबाया फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय आदाखौ बिराद आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बावहरबाय मानोना आदाया दसे सम होनानै जोंजों लोगो लाफैदों आरोना जोंना बिराद सिगांनिफ्रायनो मोनसे मिजिं दङमोन जे जों लोगो हमगोन नाथाय दिनै बे लोगो हमनाया जाफुंबाय आरो बिराद गोजोननाय मोन्दों स' आरोबाव आङो आसामनिफ्रायनो मोननैसो लाइफां हरफानो नागिरदों लाइफां माने जों दंफां बुङो बेखौ बेहाय बे जाहैबाय खान्थाल दंफां बे खान्थाल दंफाङा 12 मान्थआव माने बोसोरसेयाव खेबनैहाय फिथाइ होगोन 6 मान्थआव स' फंबायनो बेखौ प्रेजेन्ट होबाय मोजाङै गायना दोनै फिउचाराव जों आसामनिफ्राय थाङोब्ला बेखौ जाहोगोन लोगोसे आं गोदानै मोनसे सोलोंगासिनो दङ बे ड्रागन फ्रुइट्सखौ थांनाय बोसोरनिफ्राय आं गायजेनदों स' फंबायनो आं टेस्टिंनि कारनै बे फांनै ड्रागनखौ हरफानो नागिरदों जाहाथे बे वेस्ट बेंगलाव मोजाङै मोजां गायो ना फंबाय लादो स' बेनोमोन मिटआप ना मा बुंगोन बेखौ लोगो हमनाय आंथ' बुंनो हाला जायखिजाया जोबोर गोजोननाय मोनबाय आसामाव लोगो मोननानै आरो फिउचाराव आं थांगासिनो दङ वेस्ट बेंगलाव स' भाग्यदीप फंबाय जेब्लायबो वेलकाम जेसेबांखिनि फ्रेन्ड सार्कोल दङ आं फैगासिनो दङ मेबि जुन जुलाइनि गेजेराव नङाब्ला फंबायनि
जा बार्थडे बेहायबो विश खालामनो थांनो हागौ स' गोबां सुबिदा असुबिदाबो थायो जोंबो बेस्थ' आरो गोबाव समनिफ्राय आं भिडिअ फैनो हायाखै जाहोना बेनो आं गोबां न'खरनि खामानि लाना बिजि अब्लाबो दिनै गोबां बिजि हाखु दाखुनि गेजेराव फंबायखौ लोगो मोनना थारैनो गोजोननाय मोनदों स' मोजाङै थांखाथों मोजां आरो नोंथांमोना मिथिखागौ बिथाङा जोबोर पपुलार सिफुं दामनो गोबाङानो नुदों स' जों हाखु दाखुखाय बांद्राय आपडेट होनाय जादिया दा बिथांमोना मंगलदै थांगोन मंगलदैनिफ्राय फैनानै आरो न'सिम थांफिनगोन फिउचाराव बिथांजों गोबां भिडिअ खालामगोन आं आरो माखासे मिथिनो गोनां सिफुंनि सायावबो जों रिसार्च खालामगोन प्लास वेस्ट बेंगलनि बर'फोरनि सायावबो गोबां आंनि चेनेलाव आं माने बिथांमोननि रायलायनाय राव बिथांमोना मा टाइटेल लिरो माबायदि हारिमु दं बेफोरखौ थाबैनो लाबोनो नाजागोन स' फाइनेलि फंबायनि आखाया खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो मा जायगा होनोमोनलाय आदा भबानिपुराव दंफैयो आदाखौ बिराद आंनि गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय मानोना आदाया दसे सम होनानै जोंखौ लोगो हमफैदों जोंना बिराद आगोलनिफ्रायनो जोंना मिजिं दंमोन जे जों लोगो हमगोन होननानैहाय थ' दिनै बेयो जाफुंबाय आरो आदाखौ लोगो मोनबाय आरो लोगोसे आदाया आसामनिफ्राय नै खान्थाल आरो ड्रागननि चारा हरदों थ' बेखौ बेंगलाव गायनो थाखाय आदाया हरबाय थ' मिजिंथियो आं मोजां गायहैनो हागोन बेंगलाव आरो आदाया नेक्स्ट टाइम थाङोबा नुगोन बेखौ थ' आदानिसिम स' भाग्यदीप फंबायनि जेसेबांखिनि साबस्क्राइबार दं बा फ्रेन्ड सार्कोल स' फाइनेलि जोङो दिनै गोबाव समनिफ्राय 2018निफ्राय लोगो हमनो होननानै दिनै फाइनेलि बे नेसनेल 31 नं नेसनेल हाइवे भबानिपुराव हरखाबै जों लोगो हमनाय जाबाय आरो लोगोसे बिथांमोना मंगलदै थांगासिनो दङ स' फिउचाराव आं फैगासिनो दं वेस्ट बेंगलाव गोबां खामानि दङ नोंथांमोननि बर' सुबुंजों सावरायनो जानाय लोंनाय हारिमु कालचार गोबां हानायखिनिखौ आं मावगोन लोगोसे फंबायनि जा थांखि इयुनाव सिफुं दामनानै सासे साक्सेसफुल जानायनि जा सिमां सासे बे जाफुंथों लोगोसे जोंनि आसामावथ' बिथाङा बिराद भाइरेल गोबाङानो मिथिखागौ भाग्यदीप बुंबा नाथाय सरि फर आं आपडेट होनाय जादिया जों हरखाबसो मिटआप खालामनाय जादों स' आपडेट होनाय मोनब्ला गोबाङानो जानो हागौ फैगौमोन अब्लाबो इयुनाव बिथांखौ लोगो मोनगोन बिथांमोना मानो होनब्ला आसामाव जोंहा गोबां खामानि दङ बिथांजों बेरायनो आंहा गोबां देखायनो लागा दङ जोंहा साखाथियाव मानास नेसनेल पार्क दङ बेबायदि जायगाफोरखौ देखायगोन स' 1 मान्थ 2 मान्थसोनि थाखाय आं लाबोगोन थाबैनो बिथांखौ ओमफ्राय जों बेरायगोन लोगो हमगोन स' फाइनेलि दिनै आं जोबोर गोजोननाय मोन्दों माने दिनैनि बे दिना आंनि थाखाय मेम'रेबोल जाना थागोन लोगोसे फंबायनो बेखिनिखौ होबाय जाहाथे बिथाङा मोजाङै गायनानै दोनहैयो लोगोसे जों फिउचाराव मोनजायो स' बाय वेलकाम आदा वेस्ट बेंगलाव जेब्लायनो सम मोनो अब्लायनो फै वेलकाम थांथारगोन 100% सियर स' बाय स' भाग्यदीप फंबायजोंनो फैफानो हानाय क'क्राझारनि बिथाङाबो मिथिंगा ब्रह्म बिथाङाबो सिफुं दामो नोंथांमोना गोबाङा नुदों स' बिथांमोना बानायो सिफुंबो बानायो होनो हागोन बिथांनाव आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जागोन उनावहाय फिउचाराव आरो लोगोसे बिथांनिफ्रायबो जों सिफुंनि माखासे खोथाफोरखौ मिथिनो लागोन फिउचाराव आर्टिकेलाव मोनगोन स' फाइनेलि दिनै भाग्यदीप फंबायजों लोगो मोनना जोबोद गोजोननाय मोनदों स' आं